Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ फेसबुक इन्स्टाग्रामाव आं जिहेतु पोस्ट होखायो माबा मोनसे खुसिनि बाथ्रायानो जाथों बा माबा मोनसे दुखुनि बाथ्रायानो जाथों बा माबा मोनसे बायदों बा माबा मोनसे बहाबा थांदों आंथ' होखायो नोंथांमोनजों शेयार खालामखायो थ' गोबाङानो नुखाबाय जोंहा बाबाया गारि बायनायखौहाय आं दिन्थिदोंमोन नालाय थ' दिनैनि बे भिडिअआ बेनिनो जागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो हेल' होनबाय नै बाबाया जोंहा दिनै बिराद मोजांथार नुदों मानसिया सेहेराया मोजांथार नुनायखाय सानबायखि आङो भिडिअ एसे बानायनो ओमफ्राय जोङो तेजपुराव थांगासिनो दिनैहाय बेखायनो आं सानबाय एसे दिन्थिनानै होनि ओमफ्राय आंबो गानबाय नै मोजां नुवाखैलै आङो ग्लेन जाखो फिसासाद्राय नुयो नै बेयावथ' गिदिर नुदो खेबसे गाखोना नायबावलाय बाबा नायनो गाखोना नायबाव एसे फिसा नुदो आरो ना एसे फिसाद्राय नों गारि गिदिर सालायबाय थाबायना गाखोनायलाय देलाय खेबसे नायनो हनै होलाय आदा ग्लेनजा थानाय जानांगौब्रा ना इखौ एसे दावदैद्राय नुद्रायो नै बेयाव नायखांबाय टयटानियाव पसन्द जायासै ग्लेनजाखौ पसन्द जायासै ओमफ्राय दा बेलेग मोनसेखौ नायबावनोसै नायनोसै दा माखौ फसायो बेखौनो बिराद मोजां नुदों कालारखौबो मोजांथार नुदों बेखौनो बेखौ नायदो ओमफ्राय बेखौ नायदो ओमफ्राय बाबा लानो नागिरनायखौ देखायनो र' आं बाबा लानो नागिरनाया नै अमा गारियानोसै खालि उनथिंनियाल'सो दा बाबाया बेखौनो लानो लुगैयो ड्रिम कार होननानै गावनि खिन्थु आंनि फसायनाया जाहैबाय नैबेयो आरोना नै गाइस नैबेखौनो लानो सानबाय फाइनाल डिसिसन आरोना दा मा जायोसै फाइनाल डिसिसन खेबसे देखायबावनोसै आङो लास्टिंनिफ्राय बेखौनो लासिगोन आरोना माने कालारा एसे चेन्ज जागोन वाइट कालारखौहाय लागोन आरो बेयो सिलभार कालार मोजां नुना गाइस नै दिनै डे 2 आवबो कनफिउज जानानै दंगासिनो मानो होननानै बुङोबा बेयो डे 2 नङा एक्सुवेलि डे 3 जाहैबाय फार्स्ट दिना बाबाजों आइजों फैदोंमोन फैनानै बलेर'खौहाय बुकिं खालामनानै गालांदों बिसोरो एडभान्स पेमेन्ट होनानै ओमफ्राय उनावहाय जोंहाना न'खराव मोनसे हुदा दङ माबा मोनसे गिदिर डिसिसन लाबाथाय बयबो फेमिलि मेम्बार्सनि मतामत लायो आरो थ' आंजों थेख्लाजोंसो गुवाहाटियावसो दंमोन नालाय ओमफ्राय बेखायनो एसे हल्ड जानानै दंमोन आरोना नै ओइदिनखालिबो नायनानै थांबायमोन जोङो डे 2 आव थांनोसै
थांनोसै डे 3 आवसो फाइनेलि जोंना फाइनेलाइज जाबाय आरोना जे माखौ लामारगोन मानो होननानै बुङोबा गोबाव समनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो जोंहा बाबानि खुगायाव खोनादोंमोन जोङो जे बाबानि ड्रिम कारआ बलेर' थ' बेखायनो जोंबो बारा एसेबां हेंथा होआलासिनो दे बाबाया बेखौनो लानो गोसो बेनो बाबानि ड्रिम कार होननानै जोङो माने सिरि थानानै दङमोन आरोना गोसो सिङाव एफा हेपि नङाबाबो खिन्थु बाबानि हेपियासो जोंनि थाखाय मेटार खालामो नालाय थ' बेखायनो जों जेबो होनाखैमोन बाबाया जेखौ गोसो बेखौनो लानो होदोंमोन आरो खिन्थु आं गोसोजों गोसो सानगासिनो दंमोन जे जोंहा 2005 ना 6 निफ्रायनो जोंहा बाबाया साखा खब्रै गारि सालायो खिन्थु मेनुवेलसो आरोना बेखायनो मेनुवेल गारि सालायबा बाबाखौ आं नुयो ट्राफिक जामफोर जाबा जा बाबाया टेनसन जायो माबा जायो हाइवेआव खिन्थु प्रब्लेम गैया खिन्थु टेनसन जायो नालाय गुवाहाटियाव फैबा बा मायबा मोनसे बिजि एरियायाव थांबाथ' बेखायनो आं सानदोंमोन कि अट'मेटिक गारि सालायनानै जिहेथु आंना एक्सपिरियेन्स दङ 3 इयार्ससो जाबाय थ' बेखायनो आं सानदों बाबायाबो बिब्दिखौ सालायबा बिराद आरामै बिन्दास सालायनो हागोन थ' बेखायनो आं बाबाखौ बुंदोंमोन खेबसे खेबनै जे बाबा नोङो मेनुवेल लानाङा अट'मेटिकखौनो ला होननानै दा बलेर'आवथ' अट'मेटिक गैया प्रब्लेमा बे जाहैबाय आरो थ' बेखायनो उनावहाय जोंहा बाबाया आं बेबायदि खोथा बुंनायावहाय बाबायाबो एसे साननानै नायबाय खोमा मानिबाय आरो गावनि सिमांखौ दोनथ'बाय खिन्थु आरो बुंबावबाय आङो दे बाबा जेबो नङा नों कमप्रमाइस दा खालामसै नोंनि गोसो बायदियै लादो दानाबाथ' थांबाय डिलाराव थांनानैथ' आं होनबाय बाबाखौ नों टेस्ट ड्राइभ लाबायना बाबा नों दि एडभान्स पेमेन्ट खालामबाय कारखौ बायगोन एफा दामनि जोंथ' बेबायदि नङा जे नै दिनै बायबाय दिनैनो सोलायबाय बेबायदिथ' नङा जि बायबाय पार्मानेन्ट जाखाबाय थ' बेखायनो माबा मोनसे बायनायनि सिगां टेस्ट ड्राइभ लानांगोन होननानै दानाबा टेस्ट ड्राइभ लाबाय दानाबा सुखुवासै बलेर'खौ टटेलि सुखुवासै सिमां ड्रिम कार होनना बुंनायानो ओहो बेखौ लालाय बेखौ मोजां मोनासै आङो नैबे आलदाखौ लानोसै जाबाय ओमफ्राय उनावहायसो नैबेयावसो फाइनेल खालामनानै स्करपिय' एनखौ लाबाय थ' आं फाइनेलि बिराद हेपि बाबा नोंनि थाखाय बिब्दिनो नों हेल्दि थाथों जिउ गोलाव जाथों अराय सम जोंजोंनो थाबाय थाथों मानो होनना बुङोबा नोंसिनि गाइड गैयाबा दिनै जाखिनिसिम दङ आं बेसांखिनि फैनो हानाय नङामोन थ' थेंक इउ स' माच फर एभ्रिथिं बाबा एन्ड भगबाननिसिम साबायखर आंनो बेफोरबायदि बिमा बिफा होनायनि थाखाय माथोआ जाला इगनर खालामदो आंनि माथोखौ आंनियाव फैसा थानायबा आं बेखौ लागौमोन मिथिबायना लोगोफोर देनाङो बायनो हाबा फैसाफोरा जमा जाबाथाय देनाङो बेखौ बायनोसै आरोना मोजांथार नुदों दा बेखौ बिराद मोजां नुदोंना जा मोजांखा नै जा मोजांलै आयौ जा सेक्सिखा गारियानो जा साइज नुखादों ना आंनो समायसोगौमोन ना नै आयै सना कंग्रेचुलेसन्स नै बिब्दिनो आवगायलांबाय थानो हाथों होनदो दे जा मोजाङावहाय धन्यबाद থাকিল थैंक यू আপোনালোকক চবকে হা लांनोसै दायो गाखोबाय आंबो गाखोनोसै ओहो आलां थांफाखानोसै थांखानोसै नै गाखोखाबाय जोंहा लांनोसै दिनैहाय थ' गाइस नै माथानो बोरैबा जाबाय कार डेलिभारि खालामनायावहाय नैबेखौ गिफ्ट होदों नालाय महेन्द्रनिफ्राय थ' दायो आनबक्सिं खालामनानै नायनोसै मा दङ बेयावहाय काप मोनसे नै दिखाव इधर दिखाव ना ऊपर नै काप मोनसे होदों हेन्ड टावेल ओमफ्राय नै किनि मा होनो बेखौ किचेन नैबेयो मा महेन्द्रनि आच्छा माबा माबि दोननाय आरोना बरिया
Nih guys, जोंहा गारि बायनायनि केकआ आबैया जाबायना आबै ना आबै एसे जाबाव आबै दे जाबाव एसे जाबाव दे आबै जाबाव आबै सुन्दुरि आबै नोंखौ बिराद साइन्सथार माथो होनना बुंहरसोदो मानसिफ्रा हाथाया खिन्थु डेन्जार होनना बुंहरो आरोना दे जाबाव आबै जाबाव आबै नोंनि मुखा माने एथ' स्लिम ब्रा Slim nih खालामनाय जादों दाग गैया माहा दाग दङ खालामनाय जादों एसे हाथाया खिन्थु डेन्जारलै आखाया सुबा मोजां जायो नंगौ गोथाव ना आबै केकआ खेबनांगौ जायो गोथाव टेस्टि वाव जागासिनो गोथाव नामा बादामखौलाय बहा मोनबोनाय बादाम नालाय बादाम साना बादाम इखौल' जागोन आं इदिखौ जानो बायो इदिखौल' मोजां मोनो आरोना जोंनिखौ पार्टि आंनिया माथो रायलायलायबाय मिथिबायना बेदर संदों नै आरो बेदर दंबावो बेखौ फ्राय एवगोन ओमफ्राय बेबा मा बे जाहैबाय लाइ भाजि वाव जि गोथाव मोदोमखादों ओमफ्राय बे मा बुस्थु इदि मादि इदि आबै इदि देखाय इदि बा जोंहा आबैया लोगोफोर दिनैयो बिजामादैया गारि लानायखाय फुरथि जादों दे खेबसे लोंनानै देखायदो आबै ग्लासखौ हाथाय डायमन्डजों बेदर जासिगोन दै गुदुंखौ आबैया मालाय दिनै बिजामादै गारि गोदान बायनायनि पुरा खुसि नै दे चियार्स दे वाव डायमन्ड हाथायाव हाबबाय ग्लु डेन्जारलै वाव बथलखौ एसे थिखोना होदोब्रा जेबो नङा दे नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जोंहा आबैया सानफ्रोमबो लोङा मालायफोर बायदि दिनैयो बिजामादैया गारि गोदान लानायखायसो लोंदों ना आबै नंगौना नङा सानफ्रोमबोथ' लोङा नोङो खानायाबो मस्थ' साइज मामालाय आबै बाय बाय होनना बुङा आबै बाय बाय होनना बुंना होदो दे